खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पहलगाम गाग्लोबनायनि उनाव रैखाथि हानजाया सन्देह गोनां उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ थेर-बेथेर खालामदों। भारतनि हेंथायै एबा पाकिस्ताननि जानानै ससियेल मिडियायाव कमेन्ट होग्रा 14 सुबुंखौ आसाम पुलिसआ हमदों। सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबोनि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। गुवाहाटी जुनारसालि र'डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। एनआइएआ पहलगाम उदखारि गाग्लोबनाय केसखौ आखायाव लादों। अदालगुरि फरायसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फा बेखेवदों। फुटपाथ दखल खालामनायनि सायाव जिएमसिआ सिग्रोमनानै जुरिमाना फोनांदों। बङाइगावआव पन्चायत बिसायख'थिखौ एजेपि आरो बिजेपिनि गेजेराव सोंखारिलायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। पहलगाम गाग्लोबनायनि उनाव रैखाथि हानजाया सन्देह गोनां उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ थेर-बेथेर खालामदों। रिपर्ट बायदिब्ला गिख्रंथाव पहलगाम उदखारि गाग्लोबनायाव 26 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव मोनसे गोख्रों रैखाथि हानजाया खोला काश्मीराव गोबां सन्देह गोनां उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ सिफायदों। गोबां उदखारिफोरनि न'फोरखौ नोजोर होनानै गोबां जिल्लाफोराव अपारेशन जागायदों। बे अपारेशननि गेजेरजों शपियाननि सतीपुरा गामियाव शाहिद अहमद कुट्टीनि न'खौ सिलिंखार खालामनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं कुलगामाव गोख्रों उदखारि जाकिरनि न'खौबो सिफायनानै थेर-बेथेर खालामदों। बेनि अनगायैबो रैखाथि हानजाया पुलवामानि मुरान ओनसोलावबो अहसान उल हक शेखनि न'खौबो सिफायनानै फोजोबस्रांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला उदखारि अहसान उल हक शेखआ इं 2018 मायथाइयाव पाकिस्तानाव बारलांदोंमोन आरो बावैसो हायेनाव हाबफैफिनदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बृहस्पतिबारनि मोनायाव पहलगाम गाग्लोबनायाव लोब्बा थानायनि सन्देह गोनां 2 उदखारिफोरनि न'फोरखौ बेफ्रुहोदोंमोन। बेफ्रुनाय न'फोरनि गेजेराव बिजबेहारा अनन्तनागाव लश्कर-इ-तैयबानि उदखारि आदिल हुसैन टक्कर आरो ट्राल पुलवामानि आसिफ शेखनि न'फोरा सेवहांगार जादोंमोन। मावख'गिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गोख्रों अपारेशननि समाव न'फोरनि सिङाव दोननाय गोबां बेफ्रुग्रा बेसादफोरा बेफ्रुदोंमोन। बे समावनो जम्मु काश्मीर पुलिसआ बृहस्पतिबाराव 22 एप्रिलनि गाग्लोबनायाव लोब्बा थानाय उदखारिफोरनि स्केच आरो मुंफोर फोसावदोंमोन। गाग्लोबग्रा उदखारिफोरनि सिनायथिखौ आदिल हुसैन टक्कर, गुबुन हादोरारि उदखारि हासिम मुसा सुलेमान आरो आली भाई आलियास तलहा भाई महरै सिनायथि होदों। पुलिसआ खारखोमानाय उदखारिफोरखौ खौरां होनो हायोब्ला 20 लाख रांनि बान्थाबो फोसावदों जम्मु काश्मीर पुलिसआ। पहलगाम जाथायनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि सोमोन्दोआ जोबोद गाज्रि जानायखौ ससियेल मिडियायाव भारतनि हेंथा आरो पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै जानला-मोनला कमेन्ट होग्रा गासै 14 सुबुंखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों। नेशनेल सिकिउरिटि एक्ट एबा आयेननि जोहै बिसोर गासैखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा फारियै धिंनि AIUDFनि MLA आमिनुल इस्लाम, हाइलाकान्दिनि बुलबुल आलम, जाबिर हुसैन मजुमदार, नगावनि मजिरुल इस्लाम आरो मासुद आजाहार, गलाघाटनि डिम्पल बरुवा, अदालगुरिनि बिमल माहात्ता, बरपेटानि महम्मद जरिफ आली, बिश्वनाथनि अनिल बानिया, श्रीभूमिनि मोहम्मद मुश्ताक आहमेद, कासारनि बख्तार हुसैन, मोहम्मद AK बाहादुद्दिन, मोहम्मद जावेद मजुमदार आरो मयरान हुसैन बरपुया, शिबसागरनि मोहम्मद साहिल आली, मरिगावनि मोहम्मद महर मिया आरो मोहम्मद मुजिहिरुल इस्लाम होननानै पुलिसआ सिनायथि होदों। हमजानाय गासैखौबो जोबथेसालियाव दैथायहरनानै नायबिजिरबावनो लाबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे आयदानि सायाव खौरांगिरि मेल खुंदों। लोगोसे बेबायदि जायखिजाया भारतनि हेंथा
ससियेल मिडियायाव कमेन्ट होग्राफोरखौ रावखौबो नागारनाय जानाय नङा होननानै बुंबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 34थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 34थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ एसपि बड' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ गायसननानै होयो। बे हाबाफारिया फैगौ 7, 8 आरो 9 मेआव सानथामनि गाब गोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन एसपि बड' गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, दुलाराय आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि सुभा रानी बसुमतारी, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रिंखां बर' आरो गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि मावथिफारिया सोद्रोमाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लायो। गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। बे लामा जाब्रथायाव 2 सुबुङा गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे जाब्रथाया सुन्दरपुर जुनारसालि रड भारत पेट्रलियाम पाम्पनि मोखाङाव जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रथाया गंसे गोख्रैयै खारनाय AS01HC 8783 नाम्बारनि डाम्पारा गंसे AS17R 1123 नाम्बारनि स्कुटारजों सौग्रावदोंमोन। बे जाथायखौ नुनाय सुबुंफोरनि बायदिब्ला स्कुटारा पेट्रल पाम्पआव थाव सोनानै ओंखारलांनाय समावनो गोख्रैथिजों फैनाय गंसे डाम्पारा सौग्रावफैदोंमोन। बे जाब्रथायनि उनाव डाम्पार सालायगिरिया जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। बबेखानि दिसपुर ट्राफिक पुलिसनि मावथिफोरा थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लानानै थाङो। बे समाव जोखोम जानायफोरनि गेजेराव सासेया गोब्राब थासारियाव दङ होननानै मिथिनो मोन्दों। NIA पहलगाम उदखारि गाग्लोबनाय केसखौ आखायाव लाबाय। मख'नो गोनांदि मिरुनि नखर बिफाननि बिथोननि सायाव गोख्रोङै खामानि मावनानै हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि एबा NIA मावख'आरियै गिख्रंथाव पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। उदखारि गाग्लोबनायनि सायाव सा 26 दाय गैयै दावबायारिफोरा जिउ गोमादोंमोन। जाय जाथाया हादोर नाङैनो दुखुनि थासारि सोमजिहोदोंमोन। बे समाव NIA नि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै मावख'गिरिफोर फारियै सासे इन्सपेक्टर जेनेरेल, सासे लेङाइ नायदिंगिरि आरो सासे पुलिस सामलायगिरिजों नायगिदिंजानाय NIA नि हानजाया पहलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ नुनाय सुबुंफोरनिफ्राय सोंथि खालामगासिनो दङ। बेखौबो मख'नो नांगोनदि काश्मीराव जानाय बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन गाग्लोबनायनि बागै नायबिजिरगिरिफोरा फरेनसिक रोंग'साफोरनि हेफाजाबाव उदखारिफोरा हायेननि सोरगिदिं हाबनाय आरो ओंखारनाय लामाफोरनि बागैबो गुवारै आनजाद खालामगासिनो दङ। अदालगुरि फरायसालिमानि गोरायुं डक्टर लोके दैमारिनि नाजानाय आरो फरायसालिमानि गभर्निं बडी, फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि नाजानायाव अदालगुरि फरायसालिमायाव जारिमिनारि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं खाम्फा आरो बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारिया। बे हाबाफारियाव अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिजों लोगोसेनो एबसुनि मावथि हानजा आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिमोनजों लोगोसेनो दिल्ली मुलुगसोलोंसालि एबसुनि बारग' आफादगिरि बिस्वजित नार्जारियाबो मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गुवाहाटी नोगोर निगम एबा GMCआ फुटपाथफोराव दखल खालामनाय गोबां फालांगियारि फसंथानफोरखौ जरिमाना फोनांदों। मख'नो गोनांदि थांनाय शुक्रबारखालि GMCआ आयेन बेरेखा दखल खालामनायनि थाखाय आदाबारियाव गंब्रै गलाफोरखौ दाय फोनांदोंमोन। मख'नो गोनांदि थाबायग्रा लामाफोरखौ हेंथा होनायनि थाखाय साफ्रोमबो गलादारफोरनिफ्राय 500 रां लानाय जादोंमोन।
गुबुन फारसे साबिबुलावबो थांलाय फैलाय सुबिदाखौ सिफायनायनि थाखाय 2000 रां जुरिमाना लानाय जादोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला लामायाव दखल खालामनाय गलाफोरा लामाजों थाबायग्राफोरनि थाखाय गोब्राब असुबिदा सोमजिहोयो आरो रैखाथिनि थाखाय खैफोद सोमजिहोयो, जायनि जाहोनाव बेनि हेंथायै राहा लानाय जायो गुवाहाटी नोगोर निगमा। बेफोरनि बागै जिएमसिआ नेम बायदियै नायगिदिंनाया सोलिबाय थागोन आरो नेमखान्थि सिफायनाय खनले दायनिगिरिफोरनि थाखाय गोख्रोंसिन साजा होनो हागौ होननानै सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि नोगोरारि आफादआ गला बिगोमाफोरखौ हेफाजाब होनो आरो नोगोरनि रायजोआरि जायगाफोरखौ हेंथाफोरनिफ्राय उदां लाखिनो खावलायदोंमोन, जाहाथे बयनिबो थाखाय मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हायो। रायजोआव फैगौ 4 आरो 7 मे खालि जानो गोनां पन्चायत बिसायख'थिखौ सोनारनानै असम गण परिषद एबा एजेपि आरो भारतीय जनता पार्टी एबा बिजेपिनि गेजेराव गावजों गाव सोंखारिलायनाय जादों। पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव बिजेपि दोलोनि बिजाथिफोरा एजेपिखौ सोंखारिनानै बुंदों दि थांनाय समफोराव एजेपिनि गोहोआव थानाय पन्चायतफोराव जेबोखौनो जौगानायनि खामानि मावनो हायाखैमोन। बेनिखायनो बे खेबाव एजेपिखौ फेजेननानै बिजेपिखौसो देरहासार खालामनांगोन होननानै जायगा जायगा फोसावदिंदों बिजेपि दोलोनि बिजाथिफ्रा। बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो गावजों गाव हाब्रु सारलायनाया बांनो हमदों बङाइगाव जिल्लायाव। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।